नायलाय नै बेयो बेसे मोजां बेखौ मोजां देख्लाय नै वाव हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोथिफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय नै जोंना बिबारा जा मोजां मोजां बारखादों बेरे बिबारजोंनो नोंथांमोनखौ बरायहरबाय आङो ओरैबायदि समायना बारदों आं न' बां गैयाबाबो गोदोनिफ्राय बिबार गायनो मोजां मोनो फुल बिफां गायनो ओमफ्राय नै गावदां दां ओरैबायदि मोजां मोजां बिबार बारदों नै आदैया नै जोंना ना नायनो नागिरदों मोनना मोना एरा सिंगि मास पाइसे रे एकटा लागसे सिंगि मास एरा सिंगि आरो एकटा पाइसे एरा सिंगि सब सिंगि लागसे गराय मेरला नांथारबाय नामाब्रा सिंगियालाय बोरो बेसे बुरजा मोनखो आइसु सबबो ना बेंसि फुलसा मास एसे गिदिरावसो नांसिगोनलै नाया बुंनांला बोथिसे मोनबाय आरो लोगोफोर आंना बोराया पास जानो जायगा गोदान बानायदोंलाय आदैयाबो थिखा जोंना नायाव सानैजों एखेखा ना रासि सानैजों मिलायथारो नै ओइसिम फुलांथारबाय आंनि बोराया आं थोनाखै बेखौ गावनो खालामखायो मालाय एक्सपार्टखा गावनो नानि जे खानो रोंगौ जे सारनो रोंगौ जि ना सारो आंनि बोराया आंबो ना नागिरो बेबो ना नागिरो सानैजों मिलायलायथारदों लोगोफोरनै आङो सबायखौ सारायावसो बिदि अपेन रुयो मानो होननानै बुंबा कुकाराव होबाथाय सबाय ओंख्रि बायदि मोदोमनाय मोनालां बिदि अपेन रुबासो सबाय मोदोमो आंहा गोथाव मोनजायो नै लोगोफोर आंना फैलायबाय दिनैबो अमा रानफुनला मैया सानसे जाबाय दाख्लै बिदि हांनानै जादोंमोन ना ओमफ्राय बेखौनो एसेहाय फोराननानै दोननाय जादों आरो सबायजों जानो होनना ओमफ्राय मादैया होथारनोसैलाय हाखा हुखा माफोर आंना साहा बागानसो मैथाया सिथ्लायावनो एसे गायनानै लानाया ओरैबायदि मोजां जाखादों थैखागोन बेफोरखौ खानांगौ खाबासो मोजां जायो नालाय बिदि अननानै दोनजाया मैथा बुस्थुखौ गिसिरबावलाय दे जि मोजां गिसिरदोंमोन दे गगेरे ग होनो आंनि भिडिअ होनो राजा बरिया नुदों थोनबानो गेसेरबावो आंना दाउलाया अमाखौ एवनानै माबायाव सबायाव एंजब होनोसै दै एसे होनानै मलहायनानै सबायाव होनोसै नै अमाखौ होसनबाय आराम गलदब गलदब रुबाय थानोसै एबार गोथावनो मैथायाव ना होबाय नै दै एसे हरनानै आराम गलदब गलदब रुनोसै बेखौबो एसे लोगोफोर आंना नै सबाय ओंख्रिया मोनबाय बिदैयाबो खन' जाबाय बांद्राय आमथा आमथा खालामला बरिया टेस्ट खालामबाय संख्रि नांखाबाय सनाफोर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय ओंख्रिया दिनै जा गोथावखा मैथा ना सबायजों अमा रानफुनलाजों बरिया गोथाव गोथाव जाथारनोसैलाय मादैया गोथाव गोथाव बेदरखौ दरसे जाग्रोनोसै मैथा बेबा बेखौबो जाग्रोनोसै ना सिंगि सुसा बासिनो नेम गैया मादैया लायनोबो गोरों जानोबो गोरों अख्रेबजोबथारदों आक्रमन खालामसै आक्रमन बेदरखौ हानो लाखानांगौ बारा बुरजा गैयालै सनाफोर बेदरा बुरजा माने दाख्लै जानायखौनो एसे दोननायसो नालाय
माहाय बुरजा जानो आरो साथामजों बेनो थोयो। दै लुनाय लोगो लोगो दै गांबावबाय आङो। थेंक इउ नायना होफैनो रोंनायनि। मोनसे मोजाङै दै लानो बावदों ओमफ्राय आंना अनसुला रजेया लुना होफैदों अन्थाव बाथाव। बावोहाय बुरैनायखाय बिराद बावो आं। बिराद बावखायो बैसोजों लोगोसे जालांमारो। सबायखौ सारायाव बिदि अपेन रुबा गोथाव मोनजाथारा आं। सबाय मोदोमलायो खारै मोदोमो। खारै मोदोमबासो सबाय ओंख्रि गोथाव मोनो। ना नाखौ बावलायलायबायहाय मादैया ना मोननायखौ देखायनो। मैथायाव माखासे होनानै माखासे दोनबाय। मानसि एसेल' ना जोंना एसेयानो बोथिसे थोयो। एसे दोनलायबाय आरो बेखौनो। बेदरा एसेल' ना अरलाय दोनलाय दोनगुलायनाङा। आंनाव मानोथो बानलुआनो आलुआ बारा। जि गोसा बे बानलुआ। आंनाव खुगायाव बानलु आलुखाया। आं ना गोरान बादि खब'फा मोनफा जानो हायो। कन्ट्रल खालामनासो दोनो आं। बोथोरा दिनैबो जि समायना बार खोलो खोलो बारदों। सान्दुङाबो बारा दुङाखै। बारा होथेदों सान्दुंखौ। दसे दखानाव थांसै। रं फुनग्रा मिस्थ्रि फैनो होनदों फैयोना मायो। माइ आरोजों गाबफैदोब्रा। बारा
लास्ट पिस आं जोबनायाव बेबायदि जानो मोनबासो मोजां मोनो आंहा दिनैसो रं मिस्ट्रि मोनदों नै दिनैहाय रंखौ फुनजोब्बाय दिनै कमप्लिट जाबाय रं फुननाया हाबाब रं फुननाय मिस्ट्रि नागिरबायनानैनो आंना दखान बानायनायानो लेट जाबाय सनापुर दिनैसो गोसोखौ सान्थि मोनबाय आं मोनसे खामानि जोबनायखाय आरो दंबावो नै बिथि वाव नै लाफां फाथां मा खालामगोनथाय बे जिनिसखौ बे जायगायाव दोननानै मा खालामगोन माला कमप्लिट जागोन माथासो गरम मोनजोब्बाय आं बे खामानिखौ माला कमप्लिट जागोन टेनसनसो मोनजोब्बाय मादैयानो खान्थाल गोमोन सोनाफोर दा बादियाव सोर खान्थाल गोमोन मोनजाबावगोन नायद' आं न'आव थांदोंमोन ना मैया सानसेबा दाख्लै नाथाय देखायलायासै आङो बोराय न'आव थांदोंमोन आरो बेयाव खान्थाल दंबावोना जोंहा गदाय जाग्रा खान्थाल लाबोदों वाव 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 नै जा साइसखा दा लुगैलै सनाफोर मादैनि जाग्रा जिरादफोरखौ आयै थैखागोनलै सयथिसो मोनथोंबो वाव बेखौ जाजोबगोनलैथ' आं बेखौ जाजोबगोनथ' नायलाय नै बियो बेसे मोजां बेखौ मोजां देख्लाय नै वाव नायलाय वाव बेखौ जाजोबगोन आङो फल' खालामथारदो दाबादियाव सोर खान्थाल गोमोन मोनजाबावो सनाफोर गैला खान्थालानो मादैया जासुलिखायनो जानायानो बोरै फैयो ग्रोब फैयो आंनाव खाथियाव देखायबाय खुगा जानायखौ वाव नायलाय बेसे मोजां खान्थालाबो जि गोदै ओमफ्राय जोबनायनि खान्थालना आरो गोथावसिन मोनजाबावो मोदोमलायखाय खान्थाला बिराद गोथाव बेखौ जाजोबखागोन ओमफ्राय बोरायनो नैबेखौ दोनसै सनाफोर मेंगुलायबाय आं खुगायानो गोथाव मोननायानो थैगोनसो उदैया बुंबाय ओमफ्राय खुगाया गोथाव मोननायानो नागारनो बाबाय